बे फुंनि समखौ लानानै नोंथांमोननिसिम दा आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो हागोन आरो मिथिनाबो लानो हागोन। मानि थाखाय होनब्ला नैबे दानि जोंनि बे आसामाव दा गोदान पजिटिभ मोननाय बिनि बिखय आं नोंथांमोननो खिन्थागोन। दिनै थांनाय हरनि माने दा दिनैथ' सोरांबाय नङा होमब्ला दिनै थांनाय हरनि 12थायावनो प्लास जादों बियो। दा मथा मथि 13 मोनदों। दा आरो प्लास जालांगासिनो दं। दा 16बो खिन्थागासिनो दं। नोंथांमोननो आं मबाइलनि स्क्रिनावनो लांना खिन्थागोन नोंथांमोननो माबायदि सिस्टेमाव थांगासिनो दा माने आरो दा बेलासियावबा बेसेबां जाबावगोन बेखौ जों बुंनो हाया आरो दा नोंथांमोननो आं दा नैबे भिडिअ दा दिनैनि आरो माखासे प्लास जादेरनायखौ दिनै आं दिन्थिनो आरो आखायाव लाबावबाय। नोंथांमोना नायलांबाय था। लाना फैबाय नोंथांमोना इयाव नुबाय जानांगौ। नोंथांमोना नैबेयाव इयाव लिरना होनाय दङ रोखा रोखा टटेलनि एसेबां जाबायनो। नोंथांमोना नैयाव नायलांजोब अलस' जयनेट। दा नोंथांमोना फार्स्टनिफ्राय खिन्थानो सानदों आङो एलार्ट 3 more has COVID-19 positive case in the गवालपारा माने गवालपारानि दा बे माखासे आसाम टेकिं दा टटेल दा 16 जाबाय माने 16 जाबाय होनना खिन्थादों आरोना नोंथांमोननिसिम। These 3 new cases are also of the task we joined. Tablet Jomet congratulations it the मा होनदों निजामुद्दिन मार्केस बे जायगानिनोखा। दाखालि मैया आं जाखिनि खोथा बुंदोंमोन बे जायगानिनो बिसोरो माने बेयाव जथुमा जानायानो बिसोरनि बे माखासे मुस्लिमफोरानो बिसोर गासैबो मुस्लिमफोर गोजा। बिसोरनि सायावनो दा बेफोरो जाजोब्बाय आरो दा बेखिनिखौनो आं नोंथांमोननो खिन्थायो आरो दा उनाव गोदान नटिस लाना फैगोन नोंथांमोननिसिम। आरो दा बेलासियावबो आरो बेसेबां जाबावो बेखौ दा जों उनाव दा मोनाफोरनि भिडिअ रिजाल्टखौ मोनोबा जों नोंथांमोननो खिन्थागोन। दा मोनाफोरनि माबाफ्राव 8 बाजिफ्राव हगारनो हागौ आरो जों दा नोंथांमोना बेखिनिखौ मिथिबाय जानांगौ। बा एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। खिन्थु नाथाय बे गवालपारानि बबे जायगानि बेखौ दा थं मिथियाखै। दा बिसोरखौ माबा खालामनाय जायाखै आरो ना मा होनो पजिटिभआथ' मोनखाबाय होमबाबो माने फुरा माबा डिटेल्सखौ मोननो हायाखै। उनफ्राव मिथिनो हागौ। नोंथांमोनाबो नेनानै थाबानो जाबाय। नोंथांमोननि सिगाङाव दा आं बेखौनो बुंनो सानो दा मा समस्या माने एकदम बिराद जोबोद गिनो गोनां जानानै फैबाय। दा माखासे बिसोर जिखिनि दा गोदान गोदान मोनबावनाय बेफोर गासैबो दा माने बिनिनो गोजा आरोना। नैबे दिल्लीयाव निदामन जायगा ना मा होनदोंमोन नैबे जायगायाव जाखिनि बिसोरो जुथुमा जादोंमोन बेनिनो बांसिन माने दा पजिटिभ मोनना फैबायनो। माने बिसोरनो लाना फैजोब्बाय दा जोंनि आसामाव। दा एकदम जोबोद गिनो गोनां। दा आरो बिसोरबो जोंनि आसामनि मोनसे जायगानि नङा। सोरबा नलबारि सोरबा नगाव बेफोरबायदिनो बेलेग बेलेग जायगानिसो माने जोंनि आसामनि माखासे थांदेरदोंमोन। दा बिसोरनाव पजिटिभआ नांना फैबाय। दा बहुद गिनो गोनां। जायगा मोनसेनिबा बेलेग बाथ्रामोन दा बेलेग बेलेग जायगानि गोजा। दा आंथ' बिराद गिनायसो मोनो माने बहुद गिनो गोनां जानानै फैदों आरो दायो ना नोंथांमोन। दा जों गासैबो ना जेसेबांनो खाथि खाथि मोनफैदों बेसेबांनो सांग्रां थानाया जोंनि मोजां जासिगोन। मानो होनब्ला बेखौथ' जों बयबो होनगासिनो दंखायो आरो गाव गावनो मिथिना लागासिनो दंखायो। होमब्लाबो जों बुंना होयो। दा माखासे जाखिनि आं माखासे मानसिफोर नुदों माने सिरियासखौनो लायाखै। बाहेरायाव खामानि मावगासिनो माखासे सोरबा हाजिराफोर मानसि मावनायबो नुदों। बारिफ्राव सोरबा माखासे खामानि मावदों नाथाय गावनि जिउखौ बासायनोबा गावखौनो मोजां साननानै ला। गावखौनो एसे बुजिनानै ला। बेखौ मेगनजों नुयै जिराद बुस्थु बेफोरो माला नोंनाव फैगोन माला सनदेरगोन। जेब्ला बारानिफ्राय बारा मोनगोन अब्लासो नोंथांखौ बासायनो राहा लामायानो गैया। मा होनबावनो आरो नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोनाथ' बुजिबाय जानांगौ आं जाखिनि खिन्थानाय। दा बेखौनो नोंथांमोननो बुंना होबाय। लोगोसे आरो उनाव लाना फैबावगोन भिडिअ। गोजोन्थों।